Ini nangale. Hey guys, welcome back to my YouTube channel. Ang Sanjanavlog channel of Incanso Gasko Bornet Hawaii. So लोगोफोर आसा खालामगासिनो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ लोगोसे मोसानो थाखाय रियासल खालामगोन आरो दिनै मोसानो ओमफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामनोसै जोंनि मोसानायखौ माबायदि जायो स लोगोफोर दायो आं ओंखारखांबाय मोसागोनखाय दखना गानबाय ओमफ्राय लोगोफोरा मोनफैथ'वाखै आरो बिसोर मोनफैबाथाय मोसानोसै ओमफ्राय दा ओरैनो मा खालामना थानो होननानै गस्ला सिलायगासिनो आरो जोंना सासेया लोगोआ आंनि गस्लाखौ सिलायनो होदों आं रोङाखै मेसिन गानो ओमफ्राय बेयो सिलायगासिनो स लोगोफोर ड्रेसखौबो दिन्थिगोन आं कमप्लिट जाबाथाय केमसि बेयाव माबा दंलै ब्लेड आं केमसिखौ बावगारबाय स लोगोफोर नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ आं बावगारबोदो गस्ला सिलायदों लोगोफोरनि आं नुडल्स जानाय गिरदों माथो खालामबाय थादों नेबाय थानो बानायनि जानोसै आङो मजा आया होनोबो रोङा नै नों होना लानानै थानै आं नोंनि माने बेखौ होदेरबायनिखाय रोङाबो मथ' नोंबो जानो जानो नुडल्स जानो हाय मा दाव नोंसो खालामनानै होगोन था Korean sedang saya kalau bisa usahakan yang sana punya susu ini nanti Korean pun मटुआ लुगैदो दायोसो गोनां नोंनो लास्टावसो मानसिया जाग्रोनांगौ मिथिया नामा नोङो मटु मिसिंनि माब बुंनोला मिसिंखौ सोरसो अन खालामना दोनदोंबा मिसिं गाबबाय थाबाय गोदान गानबो सोलोंनायदो आरो मास्टार गैया बेहाय मास्टार गैया गारानो सोलोंनायदो आरो जों गावसोर जोंनो स्टेप बानायनानै हागोन ना हाया नायनोसै रोंबाथाय मोसानोसै हायाबाथाय फैगोन था माने मिसिं सोबाय थादो हाल्ला खालामनानै हागोन नोंथांमोना Denang puri mana nang kubra? Mana nih kan? Video nujanin lagi sih, lalu kurang kayak nujan lagi orang siri tiga beda ya. Denang puri mana nang kubra nih? Kau saya komputer sedang. Nih bikin apa lagi mau मोसाग्राफोरा मोनफैबाय नै ला ओमफ्राय नै नायगिरि बिथांमोना नोंबो मोसागोन काश्मिरि मोसानो रोंसोगोनो गथ'यो ओमफ्राय मोसानानै खिथियो जोंनो हायेन दे हायेन दे लाजिदो नै ला नायग्राफोरा आखाइ खबग्राफोरा नङा बै बाय मोदोम मख'दों मोदोम मख'दों नायग्राफ्रा नाय नै नायग्राफ्रा मोदोम ओंखारदों न' मोदोम ओंखारदों द' मोदोम ओंखारदो दे होमबा
जि मिनिसो नै आरो जानिया माबा खाफाल हमना थाबाय थायो जाबैया है दे मोसादो सोलोंनोसैब्रा मोसानोसै